मानोथो एसेग्राब हाखु दाखु लेंहरामोन देंखो? नोंहा मा जादों? मानो सिरि सिरि? मा जादों नोंहा? सोरां नोंखौ आखैयासो माबागासिनो लेंहरदों। देंखो आं आइनोबो खोन्थाबोआखै दिनै थांथ'ला नामा? ओहो सोरांनो आंजों दिनै जाना आलासिनो थांफाथारनांगोन। आं जेबो मिन्थिया बेखौ। दे बिदिब्ला नोंजोंलाय बहा देरानो थौ थांसै। Ayoy, apa? Ma, aku udah aku pilih kai. Apa nih ada sesuatu? Deh, jeret. Tangai sana ini main juga kalau ini. Sangat deh ini sesuatu lagi tunggu. Apa boleh mati mau balai? Bawa sakit mau nama. Masih kuna nanti jebu gulu dia abadi nudu matang lai. Adik madai. Anga sakit mau nah nani jebu gulu dia. Mana sekali orang kaya bang. Sakit basi gulu malam mati madai. Bidibla mati kalah menilai sakit dia bla. Singa gerib sih adik madai. Singa hal kiti mau nasi jaya. Ang gerib babu. Definisi wow. Mabla babu tu gua adik. Mana ang definiko. Ang disiu ni kribo. Sabsun macam mana? Kenapa sengra neng? Dengko kau nengni jiwni kure bangsin मोजां मोनोब्ला हागोन ना नों सेंग्रा जोंनाव गोरजिया थाफैनो? माखौ दं बुंनानै सिरि थाखो? बुंदो हागोन ना हाया? आदै आरो मादै आं देंखोखौ थार गोसोजों मोजां मोनदोंब्लाबो आं बे न'आव गोरजिया थाफैनो हानाय नङा। बिब्दिब्ला दिनैनिफ्राय देंखोखौ लोगो हमनाय बेरायनाय गासिबो बन्द'। नङाब्ला बाथ्राया बोरैबा जागोन। जागोन मादै आं देंखोखौ दिनैनिफ्राय बावगारसिगोन। नाथाय मादै देंखोआ आंखौ बावगारनो हागोन ना? आंनि फिसा आं सामलायगोन आरो दिनैनिफ्राय देंखोनि खुगायाव नोंनि मुं फैला। नों दानो बे न'निफ्राय ओंखारलांनांसिगौ। जागोन दे मादै। आफा जानाय मुंफोरा जौगाजोबदोंमोन। सोरालाय बहा थांखो? गैला नोंमा मोजाङा गोरजिया थाफैनो ओंखारबाय। आइ नों मानो बिदि लाजि फोनांना हरखो? खम मोजांखाय जायाफ्रा मा? दिनैनिफ्राय सोरांखौ लोगो हमनाया बन्द' खालाम मोनगोन सांजों। आयै आं देंखोखौ माब्लाबा मोननो नंला आयै। दानि गोरिब गुद्रा न'खराव देंखोखौ हरा आयै। देंखोखौ नांगौब्ला गावसिना गोरजिया थायनांगौना आयै। नाङा आयै देंखोखौ आं दिनैनिफ्राय बावगारसिगोन। न'आवलाय रावबो दंना गैया? ओइ सानस्रि! ओइ सानस्रि! दरजा खेवनाया मानि एफा गोबाव हा? मानि एफा गोबाव? नोम्फानि गादियाव उन्दुनाय बायदि मोनदों हा? नोम्फानि गादियाव उन्दुनाय बायदि मोनदों। बोरो नों दा मोजांनि सना रुफा हरनाया लाबो आंनो।
हगार आंखौ दांनाङा Này, ama khá nó có ý kiến ra khá cái nó có đúng giờ thằng biết nào đấy có thằng nó không sao Kalau tengah apa? Bapak maksa ke? masa không ngọc xa nâng dâu lưng như khi nào đây biam cho cô tụ khu về thằng này mới ra cái xa Apa ang may sansro? Ma duku ke? Beberapa pisau sudah roza kaya apa? जा खायो नों जाबाय थाबा जानाय नङा फिसा आहा बिहामजो मोजांखाय खोब दुखु होनाय नुदों मानोना लाखिबाय थायाखै हाथाय बाजार जेरावबो बिमा नोंनिया जेरावबो हेब्रे हेब्रे बेफोर गासिबो नोंनिफ्रायनो जाजोबदों माबाफोर जायोब्ला बाक्सा सावसुफ्राखौनो सख'जोबगोन आं थां बहा थाङो खोनासं आं बे हिनजावखौ जेरैखि जायाबाबो बे न'निफ्राय ओंखारहरथारगोन आं र' सामब्रामनाव फन खालामनि आं सोरनि मेसेज फैलायखोब्रा ओइ माथो आब'निसो सामब्राम आं नोंनो मोनसे फिसा खामानि होनि जागोन दे आब' आंनि थाखाय बेफोर खामानिया जेबो नङा नाथाय आंनो गरनैसो होबानो जागोन दे आब' नोंनाबालाय जेरावबो थाखा फैसा हाबनि खामानि ना आब' लाखानांगोनखा गरसे गरनैखौ दे जागोन दे खामानि जाखांनायनि उनाव हरगोन आं सासे बहा थांजोबखो बिनाय बिनाय आदा नों फैदों मानो फैदों आदा माखौ एफाग्राब दुखुनो फैनायालाय बहा थांदों जेबो जायाखै आदा आइया मारै दं आदा मोजां आइया मोजाङैनो दं सानसे नोंखौ आइया जोबोद नायनो लुगैनो आलासि जाना फै नाङा आदा आं थाङा मानो सानस्रि आइया जोबोद दुखु मोनगोन गाबोननो फैफिननो हागोन र' आदा आं थांना फैनो सानस्रि नों जुदि थाङोब्ला फिसाय दं होननानै बे न'आ माब्लाबाबो आगान दाहै मोजां जोबोद मोजां आंनि बिनानावा जोबोद मोजां न'खराव नोंखौ मोनफैदों बुजिबाय आं दासो गासैबो आदा नों थांदो आइनोल' खोन्थाहैदो नोंनि फिसाजोआ जोबोद खुसियावनो दङ होनना
आयै आयै हाबाब फिसा मा जाबोखो बोरो सानस्रियालाय जोबोद खुसियाव दंना मानो मिथिया नायबोखोना हाबा जानायनिफ्राय नुवाखैया आयै सानस्रिखौ जोंनि बेबायदि न'आव फैनो होआ आयै फैब्लाबो माब्लाबाबो थांनाय नङा आयै जाय बिनानावा खुसियाव थायोमोन बेबायदि बिनानावा दुखुजों बुंफबना दं आयै आयै आंनि फिसायबो बेबायदि जाखोना दङ मा सिन्थाय बिखा बिसोरलाय एसेबो अननाय गैया आयै नोंसोर सोरांखौलाय सोलोंनाया मोजां जायाखै औ kamu मोजांखाय मोजांबाबो गाज्रिबाबो आं सोरांखौ बावनानै नङा आयै आं सोरांनायाव रावजोंबो जुलि जाया जायोना जाया र' सेंग्रा नायनाया गाबबाय था नों बेयावनो